Hello, welcome back to Saturday New another vlog. So, जों बहा थांनो नागिरदों नोंथांमोना टाइटेल आरो थांनायखौ नायनानै एसेबाबो हमना खाबाय जानांगौ। टुडे भिडिअ'आ गोबाव खालामनासो थाबायनो जागायनोसै लोगोफोर। हादानाव बेरायफैदों जों लोगोफोर गंसे न'आव। बिदि जाया आदा केकिया सलायदों। नोगोर फसायदों आं लोगोफोर गामिफोरखौहाय माने मा होनो दैनि थाखाय आंखाल गैया आरोना दैफोरा ओरैबादि क्लिन ओरैबादि गोजों दैफोरा आयना बादिथार बा इमान गामि भितरबानो गारि गुरा खारजोबो माथो नैबे दै सेरानजोबो नैथिं थांजायोमोन ना मिसाखौ मा बुंनो लोगोफोर बिराद फसायदों आं गामि जायगाफोरखौ आरोना लोगोफोर नै मटर गायदों बेयाव बैदि पटेट' गायदों थाइजौ खान्थाल ग्रोम ग्रोम बे एरियायाव लोगोफोर बाथौआरि गोजा आरोना गासिबो ओमफ्राय बर'नि अनगा बेलेग गुबुन हारिफोर गैखायानो लोगोफोर नै गय बागान जाखांजोब्बाय हनै बैखौ नायहरलाय ओरैबादि गेदेर गय बागान सिं सिं मा बियो आरो बैयो माबा कक'आ चक्लेट माथो माइबा दंफां गायदों नों औ कक'आ चक्लेटसो ना बेयो चक्लेट नङा माथो होनबालाय फिथाइ कफि नै लोगोफोर माबा कफि बानायग्रा माबानो आंनो चक्लेट बादिनो ओरैबादि गेदेर गय बागाना बिराद फसायदों आं नै बेसरफोरखौ फुबाय मोसौआ बायो बलद गेस मोनबाय आं बे गय बागानखौ आंनिसो जानो नोगोर मोजां जायगायाव फैनो मोन्दों माथो आङो आयौ नै थालिर बागानाबो बाक्साफोरनि बादि दङ माथो बेयावबो बाक्सा आरो उदालगुरियावसो बिराद थालिर बागान दङ बाक्सायाव बेस्ट आरोना थालिर बागाना आरो मोनसे गय बागान बाव हनै दिनै बागानल' दिन्थिनोसै लोगोफोर नै बेबो मोनसे न'खरनि आरो न' खाथि बिराद मोजां जायोथ' गय दंफांफोराबो नोगोद माइ जायो खोमालै सोरगिदिं गयानो गय बागान माइ लामदों माइबाफोरनो एवदों हालदै गायगोन लोगोफोर नै बैथिं गय जागायबावनोसै बेनो नै आदा केके मोननि न' मोनबाय लामा सेरावनो नै गेट फुल गायदों आरो ना लोगोफोर गोजाननिफ्राय नोगोद मोजां नुहुरखायो लोगोफोरनि कालारा एसे माबा साइनिंलाय आरोना फसायबावबायसो गय जागायदों नै लामायाव नै बिबार गायबावदोसो नै आदा केकेया थांग्रोबाय मोसौ गलि लामा सेरावनो मोसौ गलि लोगोफोर आदा केके मोननि गय जावायनाया जा बुरजाखा लोगोफोर दंफांफोरा बिराद मोजां जादों नै एबार गायजोबसिगोननो नै नोरसिंखौ खाबानो मोनजायो उसुं गोदायावनो दं नोरसिं नै न' सेरावनो लाइसो मोनदों बेयो
नैथिबो द्लाम दङ माथो गय फुलिया नै लोगोफोर जा मोजां जाथारो नै बिथिंजाय आदा केकेनि फादार दं इन्दि दंफां दङ माथो नै आदा केकेला फानलु जावायदो आरोना जा मोजां जाखादो नै फुलिफोरा ओमफ्राय बेखिनिखौ हाग्रा दांनो नागिरदो माने दांबाय थादो आरो आमाया ओमफ्राय हनै दाउ सिथारनो नागिरदों आदा केकेया लबार लाना थांबाय बिथिंजाय ओमफ्राय इथि आमायाबो हाग्रा दांनाया दाउखौ बेंथिनो थांदो आरोना बुथुवा खुदुना हनै दाउआ भलिबल गेलेग्रा लोगोफोर हनै दाउ होसोनायखौ नायफैदों आरोना नै गाबोन नागिरबाय नै जोंना सेंग्राफोरा बबे मासेया आदा केके खारबाय ओरैबादि लाखि लोगोफोर बिराद मोजां बेसेन गोसा बुस्थु मोनजाफैसिगोन आरोना दिनै खोन्थाथ'ला लोगोफोर बेखौहाय मबाइलावहाय खोन्थाजाया आरोना ओरैबादि बेसेन गोसा आरो मा बुंनो आरो सोरबा मिथिनो लुगैदोंबा पार्सनेल मेसेज खालामहर लोगोफोर खिथागोन आङो नै लोगोफोर माथाम फिसा आरोना बै नै मासे बिमानियानो मासेया हनै एसे देरबायानो दाउ हमबाय आदा केकेया हमदों नै नै लोगोफोर आलु बुरबायानो आलु गोजा आरोना नै कानपुरि आलु माखासेखौ बुराखै ओमफ्राय नै पालें मैगं ओमफ्राय नै टमेट' फिथाइ थाइबायानो लोगोफोर जा दंखायो नै टमेट'आ एथे कबि गायदोंमोन कबिया फानग'जोब्बाय खोमा नै मोनसे जा मोजां खालामो ओमफ्राय लोगोफोर इन्दि दंफाङा बिराद दंखायो आरोना बिराद फसायदों जायगाखौ माने मा बुंनो आरोना लोगोफोर इन्दि दंफांनि थाखाय बिराद फसायबाय आं इन्दि दंफां दै ओमफ्राय गय बागान नै लोगोफोर इन्दि बिलाइ लांनायनो होफैदोंनो बेसे बुरजा लांनाय जि बुरजा होफैखादों माथो फवासे बारगोन नोङो आधा केजि मोजां पियर इन्दि बिलाइ मोनजायाखै बे बेखायनो एसे राखेब जादों बे गाम्बारि होदों मोजांथार लोगोफोर आदा केकेलाहानि अमा फिसा नोगोर साइजथार बै बे आथिं गुफुर गोनाङा मा जाखो लोगोफोर आदा केकेनि गय बागाना नायलाय आरो बिगाथामसो गायबावसिगोनसो होनो लोगोफोर ओरैबादि मोजां जादों गय बागाना सोरबा फसायदोंबा बुंनानै लाखा लोगोफोर आदा केकेखौहाय रावबो गार्लफ्रेन्डबो गैया जेबो गैया फसायनायबो गैयानो बेनिखायनो जायफोरा फसायदों बुंनानै लाखा दे नोगोद अनखागोन मानसिया दङ बारि बागान ग्रोम जानाय लोंनाय टेनसन गैया लोगोफोर हनै ओमफ्राय मासेया
फिसा जासिगोन दां बेबो आरो केकेनि बियो बैबो नोंसानि ना आदा केके बा नोगोर हा दंखायो माथो मा जायामोनलाय आदा केके अमाया बिमाखौ जा होख्राव होख्राव लेंहरबायलै बुन्दासो माथो बबेखौथो नोंनि जासिगोन होनना बुंदोंमोन ना ओइ न'आव अमाया नै हाबानि अमा लोगोफोर हाबानि अमा माथाम फिसिखाबाय हाबानि अमाखौ नैबे मासे ओमफ्राय बै न' गाहायाव मानै दङ अमाया नै दांना नायबाय हाबानि अमाखौ नै बोरमाया लोगोफोर गोसोम गोसोम कालारनि गोजा टटेल 12तासो दङ नै बेयाव गैजोबा बोरमाफ्रा बैथि दङ माखासे बबेसिम नोंसानि हाया बै लान्थ'आ बै गोजौआ ए बैसिमनो लोगोफोर बिसानि हाया हादानबाबो हादान बादि नांला लोगोफोर 20 years प्लास जाबायनो बेयाव बिसा खारबोनाया मा गामि होनो बेखौ सिखोनागुरि सिखोनागुरि ओमफ्राय बैनिया खुंग्रि नामा खुंग्रि नै लोगोफोर मोसौ गलि ओमफ्राय मोसौ गलि सिङाव मा थायो नै बिथिं हासिब दङ बिथिं खखायाबो जा गोदोरखा लोगोफोर नै बिराद खखाफोर दङ नै बिथिं नोगोद ना मोनजाखायो आयौ बिराद फसायबाय आं बिथिंजाय फान्थाव लेसु फुलि खुदुना दङ बिथिंजाय नै सामब्राम गोजा बिलाइ खानानै जानाय ओमफ्राय बैथि सेन दङ सेन मावजि बिमाया जा साइजथार ओमफ्राय फिसायाबो मासे गुफुर फाख्रा सिख्रा दं आरो जा साइजखा बेबो लोगोफोर मासेखौ सोरबा लांबायनो गामियाव लांबायनो आरोना गाइखेर जाबाय थादो नै जा साइजखा खाथिबा लांबावगौमोनसो आङो मासे ओंखाम जाहांबायनो बेखायनो लांदोनो मासेखौ बेबादि गुफुर फाख्रा सिख्राखौ लांदोनो आरोना लोगोफोर नै जोङो ओंखाम जानो नागिरबाय आरो केके मोननाव ओमफ्राय आइटेमफोरावथ' मा बुंनो नोगोद बुरजाथार बेथिं जाहैबाय बेखौ खिथाथ'ला मा बेदर नोंसोर कमेन्टआव खिथाहरदो ओमफ्राय नैयो मा ओंख्रि मोनलाय बियो आदा सबायजों दाउ बियो ओमफ्राय बियो टमेट' बाथोन बिथि फानलु दङ बिथि एम्फौ एवनाय एम्फौ फ्राय ओमफ्राय नै ओंखाम बियो बिथि दै लाबाय ओमफ्राय नै आदा केकेया बिथि जिरायबाय बानलु सिनफ्रि नै फानलु बोरदोन होनो नामाथाय ओमफ्राय नै बिथिजाय आदा केकेया जागासिनो गोथाव जाग्रोनोसै लोगोफोर जानायखौ दिन्थिबाय थाला लोगोफोर जोङो जाखांनानै दसे जिरायदों ओमफ्राय नै माइ लामदों ओमफ्राय बियो बाथौ ओमफ्राय नै थाव फेरेदनो बेसर लामदों आरोना ओमफ्राय जोङो ओंखारबायानो बुंजायो थांफिननो आदा केके मोननि न' गाहायाव स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जायफोरा आंनि भिडिअखौ जोगासिनो नायदों बिथांमोननिसिम 1 सेकेन्ड थेंक इउ स' माच टेक केयार लाभ इउ अल बाय बाय